架迂回，然后过去呢，这个就朝回到后期。要看到那嘛那个形成这个中间的内容。啊，这不如我们小一点。 30 second kurang cepat. Tunjuk ke 30 second. 30 second 10 minit berapa? उपाय गैया लोगोफोर, माने सिगांनि भिडिअ खोन्थादोंमोन आं नोंथांमोननो, माने जोङो संनाय खावनायाव बाहागो लायो आरोना लोगोफोर। सिगांनि भिडिअआवबो नुबोदोंमोन आरो दिनै संनायनि माबायाव गोलैबाय ने? कन्ट्रेक्ट लालायबाय जोङो, संनायनि कन्ट्रेक्ट। सोरबा मावनांगौ जायोबा लिंहरबानो जाबाय उनाव ना। बिसोरखौ लायो नामा? औ। बोरमा होगासिनो नै आदाया। आदा थिगानो ना? जाहांदोंसै ना? जाहांदों। मा बेदर होनदोंमोनलाय बियो? बोरमा बेदर आरो सबाइ खारै। बोरमा बेदर जाहैबाय नैबे, ओमफ्राय आरो नैबिथिं नैबे जाहैबाय सबाइ खारै। आइटेमाथ' गोबां आइटेम दङ, मोनखांजोब्बाय माखासे आइटेमफोरा। दायो बोरमा आरो सबाइ खारैखौ संगासिनो आरोना। जोंहा मेन खुगा नैबे नैबिथिं नै सुसान भाइ, बेनिफ्राय आरो नैबिथिं जोङो सबजि संबाय थादों। ओमफ्राय माखासे आइटेमफोरा जोंहा फ्राय जाखाजोब्बाय। नै सबजि, बेनिफ्राय आरो नै बिथिं आङो दिन्थिनोसै, नैबे जाबाय दालि आरोना लोगोफोर, दालि दै बेयो। बेनिफ्राय जोंहा नै बिथिं जाहैबाय नैबे अमा बेदर, मस्ट बर'नि फेभरेट बेदर होनना बुंनांगोन बेखौ। ओमफ्राय नैबे जाहैबाय दाउ बेदर, लकेल दाउ नै लोगोफोर। ओमफ्राय आरो नै बेफोरखौ आरो बनायनो दंबावो। आरो नै बिथिं जाहैबाय ओंखामनि आइटेम, सबजि आइटेम। नैबिथिं नैबे उदालगुरिनि नुथाया नै बिदि जाहैबाय आरोना लोगोफोर। नैबेनो जाहैबाय उदालगुरिनि नुथाय बिथिंनि। बे जोंहा बनायनो गोबां दंबावो। नै बेफोरो नैबे जोंहा बिन भाजि, बादाम फ्राय, आरो नै बिथिं जोंहा मा होनना बुंगोन, टमेट' बिदि आरोना। माने बेयाव मोनसे हाबाफारि जागोन जोंहा दिनैनि बेयाव, बेनिनो थारमाने संनाय खावनायनि लाहार फाहार खालामबाय थादों आरो जोङो नै उदालगुरिनि नुथाया नैबेनो दै लोगोफोर, नायनानै ला। दा नै बिथिं थांबाय गलमा, आरो नैबे जाहैबाय मेन पुलिस पइन्ट सारिआलि, बिथिं थांबाय रौता। जोंहा नैबे आदाया जाहैबाय थारमाने बोरमा बेदर संनायाव बिराद फार्स्ट क्लास आरो नाम्बार वान। आरो लोगोसे दाउ बेदरखौ संखांबाय बिथाङा। बेनिफ्राय नै बिथिंनि जोंहा मेन कुकआ नैबेनो आरोना, बिथांनि इन्सट्राकसनावनो जाजोबो, जायखौ बुङो सुसान दैमारि। बिथिं नायलाय एसे सुसान, मेन कुकआ बिथाङानो आरो न', बिथांनि इन्सट्राकसनावनो जोङो मावबाय थादों दायो। बेनिफ्राय आरो जुदि सोरनोबाफोर बिदि संनाय खावनायनि टिम नांगौ जायोबा जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना। सोरहाबा हाबा, माबा मोनसे बार्थडे पार्टिफोर जायोब्ला बा मिटिं दावथिंफोराव बिदि गिदिर पार्टिफोर जायोब्ला ओंखाम ओंख्रि संनाय बा केटारिं नांगौ जायोबा जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना। उदालगुरियाव बिदिनो सार्भिस होयो जोङो। माथो खालामनो उफाय गैया, ओरैनो थानाथ' मोनजाया दिनै गाबोन, बेनिखायनो जि मोनो बेखौनो मावो आरोना लोगोफोर। दे अब्ला नायलांबाय था बिदिनो गुबुन, आरो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन जोंहा माबायदि हाबाफारि सोलियो बेयाव। सुसान भाइ, जोबाखै दाबो? मा आइटेम बनायदों नोंलाय? ना गोरान बाथोन बिलाहि, सबाय ओंख्रिया नों संनाय? बरिया जादों दे, आं दहाय सानायनायमोन ना। नै बिथिं नै आदा मन्दिबा बिलाहि टप बनायबाय बिथाङा, एकदम लकेल दाउ स्पेसियेल संबाय, आरो लोगोसे बोरमा बेदर संबाय, बेनिफ्राय आरो दा नै बिलाहि टप। मावनायाव ओरैबायदि इन्टारेस्ट दङ दै आदाया, माने संनाय खावनायावनो आरोना। जिखुनु जाया माबा मोनसे गामियाव प्रग्राम जाबा संनायाव बाहागो लानाय नुथारगोन आरो बेखौ माने इन्टारेस्टआनो बेलेग गैया संनायाव बिराद इन्टारेस्ट दं आरो गोथावबो संनो हायो। नोंथांमोना जुदि जानायनो गोसोब्ला माब्लाबा बिथांखौ लोगो हमनानै संहोनायनानै टेस्ट खालामनो हागोन आरो बिथांनि संनायखौ, मिथिबाय लोगोफोर? माबा मोनसे बेयाव प्रग्राम जादों दिनैहाय, बे प्रग्रामावनो जोंबो खामानि मावनो फैबाय। बिथांखौथ' दहायनो बुंखाबाय। दा नै बिथिं माबा हाबाफारि जाबाय थादों सिङावहाय, खिन्थु आं सिङाव हाबलाङाखै आरोना लोगोफोर। आङो बे संनाय खावनाय जायगायावनो दङ, मानो होनना बुङोबा जोङो फुडिंनिसो नालाय बिबाना, बेनिखायनो फुडिंआवनो बेस्थ' जानानै दङ आरोना। दा बेयाव मोनसे गिदिर हाबाफारि जागोन आरोना।